दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आदाया दाखालि उदांस्रि सानाव गावनि फेसबुक पेजाव मोनसे फोसावदों जे BTCनि रिजनेल पलिटिकेल पार्टिफ्रा आरो मोनसे समाव संग्राम खालामनाय लिडारफ्रा ज' फैनो नांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आदाया दाखालि उदांस्रि सानाव गावनि फेसबुक पेजाव मोनसे फोसावदों जे BTCनि रिजनेल पलिटिकेल पार्टिफ्रा आरो मोनसे समाव संग्राम खालामनाय लिडारफ्रा ज' फैनो नांगौ होननानै दा बिथांनि बे लिरनायखौ आङो कास्टम बसुमतारी जानानै बरायो आरो साबायखर बावो आरो जोङो सारा बर' माहारिया बेखौनो जों लुबैयो जे बर'फ्रा खौसे जानो नांगौ होननानै दा ओंखायनो आङो मानाव गेदेर दिपेन बर'नि जि लिरनाय बेखौ आङो बरायो आरो जों साफ्रोमबो सरासनस्रा जाय BTCनि नोगोरारिफोर बर'फोर बर'नि मेलेमजिबि बर'नि रायजो राजा बर'नि साफ्रोमबो फरायसाफोरा रिजनेल पलिटिकेल पार्टिया स्ट्रं जानो नांगौ आरो बर'फ्रा ज' जानो नांगौ बेखौ जों साफ्रोमबो लुबैयो दा ओंखायनो बे बिथांनि लिरनायखौ आङो पार्सनेलि कास्टम बसुमतारी जानानै मोजां मोनदों आरो बर' रायजो राजा लुबैनाय बादि आंबो कास्टम बसुमतारी हिसाबै बर'नि रिजनेल पार्टिखौ ज' जाजानायखौ आं लुबैयो दा जोंहा BTC सरकारा हेल्दी सरकार नङा ओंखायनो स्ट्रंलि खामानि मावनो हायाखै रायजो राजानि खामानि मावनो हायाखै दा ओंखायनो आङो दिपेन बर' आदानि जि लिरनाय बादिनो दा जि UPPL सरकार दङ जाय बिथांमोनहा गुबुन दोलोजों ज' जाना सरकार सालायदों बेखौ बिथांमोनहा नागारोब्लानो आरो थाबनो फ्रेश इलेक्शन जागोन आरो फ्रेश इलेक्शन जायोब्ला जोङो मोननै जिहेतु जोंहा रिजनेल पलिटिकेल पार्टि दङ बियो 50-50 समस्तिखौ रानलायनानै गेलेनो हायो अब्लाना जुदि मोननै रिजनेल पार्टिजों 50-50 रानलायनानै गेलेयोब्ला बे पावारा जोंनि आखायावनो थागोन आरो बे ओनसोलनि रायजो राजा लुबैनाय बादि खामानि मावनो हागोन हेल्दी सरकार जागोन स्ट्रं सरकार जागोन दानि बादि लर्ग थर्ग सरकार जानाय नङा बेखौ आं मानाव गेदेर दिपेन बर' आदा बिथांनिसिम मिजिंथिनाय थाबाय जे बिथाङा जेरैबादि लिरदों आरो बेबादिनो जाहाथे खामानि मावलांनानै आरो फैबाय थानाय इलेक्शनाव 50-50 गेलेनो थाखाय जों रल लानो नांगोन नङाबा जोङो आदा दिपेन बुंनाय बादिनो जालांगोन दा ओंखायनो साफ्रोमबो संग्रामि लिडारफ्रा ज' जानो नांगौ आरो BTCखौ मोजां पावारफुल सरकार मोनसे जानो नांगौ आरो जुदि पावारफुल सरकार जायाब्ला बिनि लाइमोनफ्रा साख्रि बाख्रि मोननाय नङा बिनि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननाय नङा बेयाव मोजां डेभेलपमेन्ट जानाय नङा बाव गुबुन थार्ड मानसियासो बाव थार्ड माबायासो बाव सब माबाखौ लाजोबगोन ओंखायनो UPPLखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आदा दिपेनाव बिराद जानो सोनारबाय जुदि बिथांमोनहा आदा दिपेन बर' बुंनाय बादिनो बिथांमोनहा जुदि लुबैमारदोंब्ला आंनि पार्सनेल अपिनियन बे कास्टम बसुमतारी हिसाबै UPPLआ बैखौ गारनानै फै अब्लानो बाव फ्रेश इलेक्शन जागोन अब्ला जोङो 50-50 रानलायनानै गेलेनो हागोन अब्लाना बाव रायजो राजा लुबैनाय आरो साफ्रोमबो बर' लुबैनाय बादि बाव जागोन आरो मोननै रिजनेल दला ज' जायोब्ला बर' रायजो राजानि मेगनाव मोदै गगोन आरो साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला माहाजोन दुखिया मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजा बेखौनो लुबैयो मोननै रिजनेल पार्टिया ज' जानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आदाया दाखालि उदांस्रि सानाव गावनि फेसबुक पेजाव मोनसे फोसावदों जे BTCनि रिजनेल पलिटिकेल पार्टिफ्रा आरो मोनसे समाव संग्राम खालामनाय लिडारफ्रा ज' फैनो नांगौ होननानै दा बिथांनि बे लिरनायखौ आङो कास्टम बसुमतारी जानानै बरायो
आरो साबायखर बावो आरो जोङो सारा बर' माहारिया बेखौनो जों लुबैयो जे बर'फ्रा खौसे जानो नांगौ होननानै दा ओंखायनो आङो मानाव गेदेर दिपेन बर'नि जि लिरनाय बेखौ आङो बरायो आरो जों साफ्रोमबो सरासनस्रा जाय बिटिसिनि नोगोरारिफोर बर'फोर बर'नि मेलेमजिबि बर'नि रायजो राजा बर'नि साफ्रोमबो फरायसाफ्रा रिजनेल पलिटिकेल पार्टिया स्ट्रं जानो नांगौ आरो बर'फ्रा ज' जानो नांगौ बेखौ जों साफ्रोमबो लुबैयो दा ओंखायनो बे बिथांनि लिरनायखौ आङो पार्सनेलि कास्टम बसुमतारी जानानै मोजां मोनदों आरो बर' रायजो राजा लुबैनाय बादि आंबो कास्टम बसुमतारी हिसाबै बर'नि रिजनेल पार्टिखौ ज' जाजानायखौ आं लुबैयो दा जोंहा बिटिसि सरकारा हेल्दी सरकार नङा ओंखायनो स्ट्रंलि खामानि मावनो हायाखै रायजो राजानि खामानि मावनो हायाखै दा ओंखायनो आङो दिपेन बर' आदानि जि लिरनाय बादिनो दा जि इउपिपिएल सरकार दङ जाय बिथांमोनहा गुबुन दोलोजों ज' जाना सरकार सालायदों बेखौ बिथांमोनहा नागारोब्लानो आरो थाबनो फ्रेश इलेक्सन जागोन आरो फ्रेश इलेक्सन जायोब्ला जोङो मोननै जिहेतु जोंहा रिजनेल पलिटिकेल पार्टि दङ बियो 50-50 समस्तिखौ रानलायनानै गेलेनो हायो अब्लाना जुदि मोननै रिजनेल पार्टिजों 50-50 रानलायनानै गेलेयोब्ला बे पावारा जोंनि आखायाव थागोन आरो बे ओनसोलनि रायजो राजा लुबैनाय बादि खामानि मावनो हागोन हेल्थि सरकार जागोन स्ट्रं सरकार जागोन दानि बादि लरग' सरकार जानाय नङा बेखौ आं मानाव गेदेर दिपेन बर' आदा बिथांनिसिम मिजिंथिनाय थाबाय जे बिथाङा जेरैबादि लिरदों आरो बेबादिनो जाहाथे खामानि मावलांनानै आरो फैबाय थानाय इलेक्सनाव 50-50 गेलेनो थाखाय जों रल लानो नांगोन नङाबा जोङो आदा दिपेन बुंनाय बादिनो जालांगोन दा ओंखायनो साफ्रोमबो संग्रामि लिडारफ्रा ज' जानो नांगौ आरो बिटिसिखौ मोजां पावारफुल सरकार मोनसे जानो नांगौ आरो जुदि पावारफुल सरकार जायाब्ला बिनि लाइमोनफ्रा साख्रि बाख्रि मोननाय नङा बिनि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननाय नङा बेयाव मोजां डेभेलपमेन्ट जानाय नङा बाव गुबुन थार्ड मानसियासो बाव थार्ड माबायासो बाव सब माबाखौ लाजोबगोन ओंखायनो इउपिपिएलखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आदा दिपेनाव बिराद सोनारबाय जुदि बिथांमोनहा आदा दिपेन बर' बुंनाय बादिनो बिथांमोनहा जुदि लुबैमारदोंब्ला आंनि पार्सनेल अपिनियन बे कास्टम बसुमतारी हिसाबै इउपिपिएलआ बैखौ गारनानै फै अब्लानो बाव फ्रेश इलेक्सन जागोन अब्ला जोङो 50-50 रानलायनानै गेलेनो हागोन अब्लाना बाव रायजो राजा लुबैनाय आरो साफ्रोमबो बर' लुबैनाय बादि बाव जागोन आरो मोननै रिजनेल दला ज' जायोब्ला बर' रायजो राजानि मेगनाव मोदै गगोन आरो साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला माहाजोन दुखिया मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजा बेखौनो लुबैयो मोननै रिजनेल पार्टिया ज' जानांगौ